दासो नुबाय न'खौ हो देनां फैथ'यो नुबाय दा जायगाबो नुबायना मादै दं होननानै लामाखौ गोसोआव थायानो है बोरैबा नुदोंना इसे गुफुरफोर नुदोंना कालार गैबाङै नुदों खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दा जोङो दङ जोंनि मादैमोननाव सालबारियाव आगै मन्दिराखौ बेरायनो लाबोदों जोंनि सालबारियाव बाजाराव ओमफ्राय नै मादैमोननाव दंफैयो जों दायो जनानै बाजाराव हाबना फैखांबाय आरो हाबलांबावनांगौ मैयाथ' निरामिससो मोनजादों नालाय ओमफ्राय दा बाजाराव हाबैबावनोसै बेदर लायनो एसे ओमफ्राय आरो मैगं एसे लांनोसै ओमफ्राय थांनोसै संना जाहैनोसै मैथाबो दङ गालाङाखै माने जोङो इखौ मोनाब्लि जोंनि सकाव लांदोंमोन ना रुपहियाव बेयाव लाबोफादों आं थानै लाबोफादों ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दिनै बाजाराव फैदों जोङो बाजारावथ' हाबना फैखांबायानो ओमफ्राय नै दा मादैमोननाव हाबनानै जना दंफैथ'यो सान्दुं गोसाथारना एसे जिरायदों थांनोसै दायोना लाइन गैया मा गैया खोमसि खोमलावथार नै जोङो दायो बाजारनिफ्राय मोनफैबाय ओमफ्राय बाजाराव जेबो भिडिअ लालायासै एसे केमेरा हमनो उसुबिदाबो जायोना जों आगैजों आंजोंल' थांदोंमोन नालाय ओमफ्रायो नै दायो संगासिनो दाउजों बिलाहि ओमफ्राय बिथिंजा दङ नै मैथाजों नै सयाबिन ओमफ्राय ओंखामखौ जानना होबाय ओमफ्राय दालिया मोनखांखाबायानो ओमफ्राय दा नैबे बेदरा दै रानबानो जानो हासिगोन आरो दाउजों बिलाहि नै इ सानैया मार थर होनगासिनो पाबजि दंफां सिङाव नै माबा गय सिङाव बारियाव आखायाव माबा गानलायना लाबावदोंसो गेम गेलेनायनि माबायाव खगावनो बेदर मोनबाय ओंखाम मोनबाय जानोथ'गोन ना जाथ'वा जाथ'वा गेलेबाय थायोखौनो सानसे ओंखाम जालायबाय जोंहा नै सानजौफुनि दाउजों बिलाथि ओमफ्राय दालि मैथाजों सयाबिन बेखिनियानो जालायनोसै सानजौफुनि जानानै ब्लडनोसै बेरायनो जाना लाग्रोनोसै मन्दिराखौ पुरा जोंनि बाजाराव बेरायहोबाय सालबारियाव ओमफ्राय पानिपुरिखौसो थैजासे बावबोदों जेखौ जानो नागिरदों बेखौसो बावबोदों फेट नागिरना नै इयाव दंलाबायो ओंखाम जाखांबाय गयबो जाबाय सानैबो खाननै जाखाबाय सानैबो दहाय खानसे जाखांबाय ओंखाम जाखांग्रा आरो नै दा खानसे जाबावदों खान्दिसे होनलाय खान्दिसे होनो खानसे इसोरनि राननाया बेलेग माने इबो जोंनिखौ बोरैबा जेनेबा एसे बेलेग टाइपनि मोनदो आंबो इसोरनिखौ एसे बेलेग टाइपनि मोनदों आरो मा होनदो खान्दिसे गय खान्दिसे खानसे होनदोंमोन ना आङो रिंलायदो इखाय खोमसि नुदो नै जाखांनानै फ्लाट मन्दिराया सिखारनो हाला ओरैबायदि जाबाय अमा बायदि उन्दु इस दा दसे रेस्ट लानायनि टाइम गैला बेरायनो थांलायनांसिगौ एसे हजम जाथोंसै खाननै जामारबाय आं गयखौ खाननै नङा खाननै बिना फाथै हाइजेंसो फाथैया ओं फाथै गैया